गायनोसैब्रा ओइ मोनसे बाव मोनसे थाइजौआ नै थाइबाय बेसेबां गिदिर बोसोर गोदाननि बिफां फुलि गायहैनो लांनो नागिरदों बानाना थाइजौ माने थालिर थाइजौ थालिर बायदि गोलाव गोलाव जायो नालाय सिन जाखायो बेनिफ्राय रायजोफोर जायगाखौथ' एसे मिथिखाबायदां बेयो बारा दाम नङा बे थाइखाजोबनायाबो मोनलांगोन नांगौब्ला आं थाइजौ लांखाबाय दा आं बेलेग एसे बुस्थु लांनो नागिरदों लिचि लांगोन आं मा लाङो नायनोसै औ दैमालु लिसु नायग्रोनोसै साजायदो बैसागु जानो थाङो नामालाय दैमालुआ नै ओरैबो दङ फारसे गयबो लांनांगौ आंहा बिराद बुरजा नैबे नारेंखल बैग्रिखौ नायगोन दा टार्कि दाउ औ बैग्रिबो लिसुबो रायजोफोर बे जाहैबाय आसाम फुड फरेस्ट क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव एरियायावहाय बालाजान इंलिश मिडियाम स्कुल सेरावनो मिस इण्डिया बैग्रि सफैदों नै मिस इण्डिया नै बारहांबायानो अबेबा लांसां बिलाइआ थाइजौ खान्थालथ' गायहैखाबाय बबे माबाया रायो गिदिर आदा जायना बेखौनो लिसुआ मोननै भेराइटि दङ बेखौ मोनसे लाबाय आरो बैयाव मोनसे लाहैबावनोसै कफि बिफां दं थाइजौ गय नैबे कफि गायबाय आपेल लिचिखौ बेखौ लाबाय ओमफ्राय नैबेनिखौ लाबावनोसै मोनसे बे बेलेगखौलाय सफारि बेखौ हास'नानै लाबोदों थांना थाङा ओमफ्राय नै सफारि ड्रागन लिसु मोननै बैग्रि मोननै फिसा फिसा थांबाय थाङाबा गैला ओइ मोनसे बाव मोनसे बाबा लिचि गायजेनग्रोनोसैबाव नोंल' बुंदो मा नोंल' बुंदो गायनोसैब्रा हा जाबाय सायावबा गरम जाबाय बेयावबो एसे होदो माबाया दाख्लै गायनाय बिदिनो गायजोबखादों ना आसाम फुड फरेस्टनि बांद्राय फबजाबाय नामा जाबाय बे माबा ग्राफ्टेनि नंखायना लिसु माबानो मा लिसु होनदोंमोनलाय चाइना लिसु चाइना लिसु
गोथौद्रायसो जाबाय नामा ब्रा? जाबाय थिगैनो जाबाय बेखौ सनस्लिबाय दायो नै बहाय माबा सफारि होनसै सफारि सिदा Gitu kan. Masuk kulit. Kulit lain. Hah? Ya. Bawah sopar itu kan sih. Jifiani dasar kan kamu asarat nih jauh ser-ser. Ini. Nggak sekamanya mana. Singo stay juga. Hei गरम जागोन सिङावबो बे उनाव बोहैखागोन जों गायबोबाय दैज्लांनि गायदोंमोन बैयाव खान्थाल नैबे थाइजौ बारना फिथाइ जाहांबायानो नैबावबो आपेल फांसे ओमफ्राय नैबाव होबावबाय लिसु फांसे बेबो चाइनिसआनो खिन्थु बेलेग भेरिएन्ट गायजोबखांबायानो बैग्रिल' बाखिसै बैग्रि ओमफ्राय ड्रागन फांनैसो दं बबाव गायखोनै दायो बिराद मोजांसो गायनो बोथोरा बाव लिचि फांसे होबाय न'नि ओरै नैबाव औवाबा सफारि मोनसे बाव मोनसे होबाय बे बिराद थान मोननो जोंनिया नैबेथ' आपेल थाखाबायानोसै खिलिजोब्बाय नै बोरमा जाजोब्बाय बिदि खालामनानै खिलिजोब्बाय नैबे बेलेग देशनिसो खिन्थु मैंगो थायहांबायानो ओमफ्राय नैबे खान्थाल मा बिगुरा जोंनि बायदिनो जागोन आं दाख्लै खिथानायखौ सोरबा सोरबा कनफिउस जादों खिन्थु फिथाइया सिङाव पिंक गोजा ओमफ्राय नैबाव फांसे होबाय ओरै बेलेग बुस्थु गायबावनोसै लायनो बाव फांसे होबाय बेबो लिचि ओमफ्राय नैबे सफारि ओरै गायनाया बेबो बे गोजा जाहैबाय बे खोलोम गोदान हाखानानै लाबोनायसो थांगोन ना थाङा मोननैसो दंबावो बेखौ दा गायनोसै बेनो नांगौ आसाम फुड फरेस्ट गार्डेनाव मोनगोन क'क्राझार जिल्लानि माबायावहाय कारिगाव दाथ' दैज्लां हाबहांबाय नालाय बैसाग अखा गोलैबाय थासिगोन गायनो मोजां जासिगोन आरो आपेल एनि फुलि मोनगोन आरो चन्दन दंफाङाबो गोबां भेलु दाम रेड वाइट चन्दनबो मोननो हागोन आरो गोबां फिथाइ सामथाइया बेलेग बेलेग कान्ट्रिनिबो मोननो हागोन बहाय थाङोब्ला कारिगावनि एसे सोनाब पस्टार दंखायो हाइवे सेरावनो आसाम फुड फरेस्ट गार्डेन कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जाबाय पार्सेलबो जायो किसुमान बुस्थुआ कन्टेक्ट खालामनानै ला